गिबि गिबियावनो आंनि बर' रायजो राजाफोरनिसिम गोजोन हामलायनाय आरो लोगोसे गामियाव थानाय आंनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो लोगोसे फेसबुकनि लोगो नोंथांमोन आं दोंसे मेथाइ खननो लानाय जाबाय जाहाथे गोरोन्थि जायोबा गिबि गिबियावनो आं निमाहा बिनाय थाबाय। होनानै गोसोखौ नों मानो हमथाफिनखो थैस' थांस' गोसो होनानै नों मानो नेवसिलांखो नों मानो बावगारलांखो गोसो होनानै गोसोखौ नों मानो हमथाफिनखो थैस' थांस' गोसो होनानै नों मानो नेवसिलांखो नों मानो बावगारलांखो मिजिं दंमोन नोंखौ लानानै रायजो जानायनि दाहा होबाय हांमा दोनबाय नों आंनि जिउआ मिजिं दंमोन नोंखौ लानानै रायजो जानायनि दाहा होबाय हांमा दोनबाय नों आंनि जिउआ फोथाय खेबस' नों अनजालिया फोथाय खेबस' नों अनजालिया गोसो होनानै गोसोखौ नों मानो हमथाफिनखो थैस' थांस' गोसो होनानै नों मानो नेवसिलांखो नों मानो बावगारलांखो
गोसो होनानै गोसोखौ नों मानो हमथाफिनखो थैस' थांस' गोसो होनानै नों मानो नेवसिलांखो नों मानो बावगारलांखो हे हे गोजोन्थों नोंथांमोन गोरोन्थि जादोंबा निमाहा बियो खुलुमबाय